नारबाय दं इसोर गारिखौ खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय नारथिंबाय थागोन बिसोरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो बेलासिनि सम जोङो एसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना बिथिंजा जोंहानि बारिखौ नायनो थांनो नागिरदों माइ गायनायखौ मा होनो बिथिंजा दङ बिबोनांबो बिबोनां ओमफ्राय आरो जोंहा बेटाफोरबो थांगोन माने आंनि बेवाइनि फिसालाफोर बेवाइ गेदेरनि सासे आरो बेवाइ उन्दैनि सासे आरोना ओमफ्राय जों जमा थांनो नागिरदों बिथिंजा बेरायनो बेलासि जाबाय आरोना दायो फैद' थांसै फैद' गासिबो फैजोबद' माइ फोथार नायहैनोसै जोङो फै बोरै नारै नारै लाना फैदो इसोरो बारा मिनिनाङा फै माबार फै गोलैगोन आरो गोलैगोन बारियाव फैदो जों बारियाव मैगं फोनायखौ नायनो नै मा मैगं फोदों नै इसोरो गासिबो जोंहानि माइ गोजा ओइयालागि ओमफ्राय आरो बैथिंजाबो गायदों ना फैद' मा मैगं फोदो नायनोसै दा बारा फोथ'वाखैलै मुला फोदोंमोननो मुलाया जाक मुला फोदोंमोन बेयाव नै ओइ लाइक चेनेल माथो माबा दरंफुल लांबानो जायो एवना जानो आलुजों थाङालै जाबोर गोजा जानो बैखौ मोजांथार नुहुरदों आङो मा मैगं बियो मुलायानो गोजा ओमफ्राय बै बैसांनिया राङालाव ना जिलाजिखायो इयो फै मा खुदुना गैया आंबो खुदुना सोनना सानदोंमोन माबा गोजासो खुमब्रा ओमफ्राय आरो खुदुना दासो रानदो इनि जाजासिगोनथ' मा माबाया खालामनो नोंसोरो बोथि जानो हागोन आरामसे बे सोर लाबोखो ना दुखु जादों एसे फैबाय थायोना बाबा मोना बै माइया मोजांथार जादों जानानै नायनाय मोजां नुहुरदों नायनाय भिउखौ बिथिंजा पाहारखौ जि मोजां नुहुरखादों मोजां नुदोंना फै थांसै गाग्लिबायसो दंसैलाय आलु गायदोंमोन ना खनसेनियाव मुला नङा नैबेखिनियाल' मुला ओमफ्राय नैबेखिनिया गाथासो नै सिनायबावा आंनि गथ'आसो सिनायदों गाथा बैफोरबो गाथा गोजा बैयालागि ओमफ्राय नैखिनियाल' मुला थांसै मोनाबाय ओरैनो बेलासिनि नायफैबाय आरो बारियावनो मा दङ मा फोदों मा फोआखै ओंखारबो जल्दि थांसै आं
गासिबो फै फट' लानो ओइ थाङालै दे ओइ दंफां बारियाव फट' थिखांनो नुवा स्रां नुना नुवाखै दे दे फट'नि पस्ट होगासिनो दे लानि लानि फट'नि पस्ट होगासिनो माबा दे रेडि जा आंनि सेन्देला बेखौ नङा आंलाय आंनिया सेन्देलखौ आया ओरैसो लागोन आरो